गरम बाराथार दसेनो फोलाबायबाय गगाजों लोमजानायजों एकदम बोरैबा मोनथारदों भिडिअ होनो हानाय नंला। मैयाबो होनो हादिया भिडिअ दसे लाइफसो फैलाबायबाय आं। खना खना साजोबथारबाय गगाजों गुजुनाया। नोंथांमोनथिं गरम जादोंना जायाखै लोगोफोर? बोथोरफ्रा माबायदि जाना दं ना अखाफोर हादों नामा? आसामावथ' मानसि थैदों होनदों माथो गरमजों। काछार डिस्ट्रिक्टआव। लाइक होदो लोगोफोर अननानै आरो कमेन्ट होदो मोनफा मोनफा। जै गुजुबाथाय डाइरेक्ट अहेबथिं सौखावहैखायो सानायफ्रा। गरम बोथोरा माला बारलांबावगोन। नोंथांमोनहा सोर सोर बबाव बबाव दङ खोन्थाहरदो दे अननानै। जायफोर दा बाहेर देशाव दङ बेंगालर केरेला खम सहायनो गोनां जादों बे बेस्राफोर। देग्लायनि गरम बोथोरजोंबो गोबां मानसिनि जिउ खहा जालांनो हागौ। जाजेनबायानो देग्लायथ'। काछार डिस्ट्रिक्टआव सासे थैजेनबाय। दुरबो नङा दै मोनफागोन हो। दलद' जिरायथा आरो जेरावबो खारथिंलाबाय थानाङासो नोङो। जायफोर न' दङ माइ गायनो हालेवनो मोनदोंना मोनाखै लोगोफोर? अखाफोर मोनदोंना मोनाखै जाखो दंग'फोर दंना गैया? गाबोनहालागै लाबोनो हायो ना हाया भिडिअखौ नायनोसै। दिनैथ' माथो देहाखौनो एखदमबारे मोजां मोनथाराखै। एसे गोसा रायलायबानो माने गुजुयोसो। प्रान बासु माखौ मिनिखो नोंथां? प्रदिप नार्जारि माबोरै दं फंबाय? दङ आदा मोजां गाज्रि गेजेरावनो दं। नोंहालाय? नोंहा माब्रै दं आदा?
रानबासबा माखौ मिनिहरखो नोंथां? अखाफोर मोनदोंना मोनाखै नोंथांमोनथिं? माइ गायनो दुब्लिफ्रा हालेवनो मोनहांबायना मोनाखै? आदा ओंखामफोर जाबायना प्रदिप आदा? जोबोर खरान जोबोर सान्दुं गोसा। गामिफ्राव जायफोर दङ बिथांमोनहा खेथि मावनो सानदोंबाथ' देग्लाय गायजागोन ना गायजाया जाखो? बोथोरा अखाफोर होदोंना होआखै? नोंथांमोना लाइक हरदो दे मोनफा मोनफा गोजौआव माबायाव थ्रि दटआव थुबाबो जायो लाइकनि अपसन फैयो। आगदाजों खनायाव गोजौआव आरो मेन माबायाव हाबफैदोंबा गाहायावनो सिखारखायो लाइकनि अपसना। आं सिक्किमावसो दं आदसा सिक्किमावसो दंब आदा प्रदिपा ना? आदसा होनबाथ' आदार थानायाव थान्दासो बेना बोथोरा? बरफसो जागोनदां बेयाव जायगाया ना सान्दुं गोसासो? गगाजों भिडिअखौनो लाबोनो हायाखै मैयाबो गैया कन्टेन्टबो लाबोनो हादिया। भिडिअआनो माने अफार फारसे साखांजोबखायो। बिसिनानिफ्राय सिखारस्लाबनानै ओरैबायदि गुजुबाय दहाय फुङाव बाब्रे बाब। मा फाग्लानि गुजुनाय गगा मोननायनि टेब्लेटखौ सानाव जानायखौ माबा बन्दसो खालामना जाबाय नो फार्मासियाव थांबाय आं दहायो। माबा हर हरावसो जानांगौ हर हरावसो जानांगौ सयथासो फार्मासियाव गिदिंबाय आं। दानो जानाय गगा मोननाय गुजुनायनि टेब्लेट हरलाय होननानै माबा सानाव जानाय गैया हराव जानायसो दङसो होनदों। फुरा थान्दानो आदसा जोबोद थान्दा होनबाथ' ना? बे हराव जानायखौनो बांद्राय गुजुदोंबा माने सानावबो जाजायोसो होनना बुंहरबाय। बारा मोनथारदोंबा सानावबो जाना हो होननानै नैबेनो टेब्लेटआबो। बिसनि एक्सट्रा बायनांगौ आं। अहेब सहेब उदै सुदै साजोबथारबाय। आदा प्रदिपना न'आ गसाइगावमोन नामा? न'आव फैथ'आ आदाया? जाय बिथांमोना नायगासिनो दङ अननानै मोनसे मोनसे लाइक हरदो दे। डिउटियावसो दं नामा होमबा आदा प्रदिपआ दायो?
सानथामसो बेराय दंबावो आदसा सानथामसोनि उनाव फैगोन आरोना आदा न'आव कमेन्टखौनो हरालै रावबो सोरबा लाइक बिर हरदों नामा नैबे लाइकआ माने आंनाव लाइक थाफैया बे ओरैनो बिरहोहरनायल'सो जायो अके होननाय आदसा गसाइगावमोन ना आदा नोंना न'आ ओरै जानालिथिंमोन नामा अके आदसा आलासि दंमोनलै ओरै माबाथिं बन गामियाव आलासि दंमोन थांनो सानगासिनो दं माथो मिलायानो टाइमफ्रानो मिलायला समखौनो दिहुननो हायाखै कमेन्ट हरलायदो दे लोगोफोर गासिबो अननानै मोनफा मोनफा नोंथांमोना जुदि बेस्थ' दंब्लाबो जेबो नङा बिजियाव दंबा बिजियाव दं होननानै बुंहरबानो जाबाय बेस्थ'ब्ला बेस्थ' खिथाहरबायना जेबो नङा दे जाय हक नोंथांमोना आंनि लाइफआव नुजाफैनो हादों जोबोद जोबोद साबायखर नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरबाय नोंथांमोननिसिम नोंथांमोना दि बेसेन गोसा गाव गावनि टाइमखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि लाइफआव नुजानानै दङ दा बड'किं हेल' आमाय होनदों औ मा खबर सोर जाखो दा बड'किंआ बहानि बहानिफ्राय नायदो आंनि लाइफआव आरो मारै दं खबर सबर बोथोरफ्रा माब्रै मा खालामदों होननानैथ' ओरैनो दङ आं लाइफसो होगासिनो दं नै नोंसोरजोंनो दसे सावरायनो होननानै लाइभ होनाय जादों भिडिअ लाबोनो हायैखाय माथो सिरि सिरिथारनो ओरै गगा मोननायजों गुजुनायजों बारा रायज्लायनोबो हाया बांद्राय रायज्लायबा गुजुखाङो अहायब सहायब साजोबथारबाय उदै सुदै ओमफ्राय सोर जाखोमोनबा दा बड'किंआ
मा ओंख्रि जाखो माइ ओंख्रिया माबासोमोन मा होनो आलुजों नारजि ओमफ्राय लेस्रा भाजा सबाय बिमा भाजामोन आरो बाजै गैया नामा आमाय आंखौ आमाय होनबाय सासेखौ मारै बाजै जाखो दङ जि दागासिनो दङ बहाय जाखोमोन बर'फोरना अननानै बयबो सापर्ट खालामदो दे कमेन्ट हरदो आरो लाइकफोर होआखैबा लाइक होदो बर' किंना चेनेलसो जाखो ना माखो आंना इउटुबनि बागै खोन्थानाय आदसा नों सोर जाखोमोन अननानै फोरमायनो हागोन ना दतमानि आमाय ना आदसा आदसा दतमानि इउटुबनि बागै मा मिथिनो लुगैदों जेन'बा देसाय नों सोंसाय आं हानायखिनिखौ बुंहरगोन इउटुबनि बागै मा मिथिनो लुगैदों जेन'बा सोरबाफोर गोदान इउटुब चेनेल खुलिनो सानदोंब्ला बा खुलिखानाय दंबा अलरेडि बिनि सोमोन्दै माबाफोर मिथिनो लुगैदोंबा सोंनो हागोन आं हानायखिनिखौ फोरमायनो नाजागोन नोंसोर सोंनो हागोन दे बुंनो क'क्राझार दतमानिफ्राय नायदों आरोना अब्ला नोंथाङा दतमानिफ्राय आदसा आदसा औ दतमा क'क्राझार दतमा दे ओमफ्राय इउटुबनि सोमोन्दै मा सोंनो सानदोंमोन बा मा मिथिनो लुगैदोंमोन सोंहरनाय आं फोरमायनो हागोन नामा नोंनि सोंनायखौ मा गामि नोंना आंना सनितपुर जिल्लासो सनितपुर जिल्ला ढेकियाजुलि बर' किंआ मा सोंनो सानदोंमोन इउटुबनि सोमोन्दै मानोथो सोंदिया सोंहरदो माबाफोर मिथिनो लुबैनाय दंबा इउटुबनि सोमोन्दै
माथो सिरिस जाजोब्बाय नोंथांमोना रावबो कमेन्टबो हरासै माथो। लाइक हरदो लोगोफोर लाइक कमेन्ट हरलायदो लोगोफोर अननानै एसे सापर्ट खालामदो दे प्लिज। नोंथांमोना फैबाबो कमेन्ट खालामथारा माथो। लाइक होदो कमेन्ट होदो। दा बर' किंआ मानो खारलांखो इउटुबनि सोमोन्दै माबाफोर सोंनो होनना बुंनाया आरो सोंनायानो जादिया।
दावराव खोनाथारनायखाय रावबो थायासै नामा जि दानायानो बिराद दावराव जायोलै जोंना मा सोआनो बे बथलाव मा सोआ दैया बिदि मोनामो बे बथल सिङाव मा दं मानो गैया नायलाय खेवनानै मा सोआमोन नों ओंखामसो इयो ओंखामा मारै थानांगौ बथल सिङावलाय ओंखाम जानाय दै माखौ माथो जाजोबखादों सोर सोर बहानिफ्राय नायबाय थाखो लोगोफोर अननानै कमेन्ट खालामहरदो दे माथो रावबो कमेन्टखौनो हरथारालै ना टाइम गैथारा नामा रावहाबो टाइम दंबा कमेन्ट हरदो मोनफा मोनफा गगा मोननाय गुजुनायनि टेब्लेट जाना उन्दुनोसो खाथि गारबाय आं बेस्थ'आव दंब्ला थांलायनो हासिगोन दे लोगोफोर नोंसोरबो जेबो नङा बेस्थ' दंबा गाव गावनि खामानिखौ मावना लाग्रो
दानो मा खालामदों? दानो दुगैना मा खालामदों नोङो? दानो गोलोमफिनजोबगोन। गोलोम बोथोराव खारथिं हैयो आरो दुगै फैयोना?